आं लालायलै संफैला गाबोन ओरैबो दं दंनाय गैला बेखौ बे फालमबारिनि सारन्थाइ थाखोना जों गामिनि लासित ओमफ्राय दैमालु सोरां आन्दा बै निरखल थेबगां गाबखला हरदों सनजय बिसोरो नालाय बेखौ आखायाव लादो। साफा साफा बान्दो नैखौ मनायाव सोदो, बेखौ मनायाव सोजोबदो। मनायाव सोजोबदो नङाबा। साफा साफा बान्दो ओमफ्राय नैखौ माइरङा 20 केजि। नैबाव 10 केजि दं, बैयाव 10 केजि दं। दोनथ'नोसै। हा। लांदो लासै लासै लांबाय थादो। माबाया खेबखांबाय। दे थांदोल' जाबाय। एसे खम लादो जाबायदां। सेरनै 40था हा सेरबेसे दान्दा दोनहैदों दा सिङाव नायलाय। एबारनि बैसागोआथ' दस्रासो आलु खेला आलु माबानाय मानसि रोगानाय होग्राफोरखौ मिथिखाजोबो। माबे? होग्राफ्रा गासिबो मिथिखाजोब्बाय। दे आमाया होनानै नों मोनसे खेबजादोलायब्रा नों होबाय होननाय नैबो आजाव होदो। आजावदो ओरै खेबनो। ना हरब्रा ना हरदै। मिनिबायसो खोमालै। दालि फानलु सार्फ साबोन। सानैबो लादो सासेखौ लादो। माइरंखौ नों लादोब्रा बिदिनो आजावदोल' दे। बाम बाम आदैया ओरै साइडआव ओरै नाहरदोल' दे। जाबाय दे। न'आवथ' न'आव माइरं मोनसे लाबोदो, माइरं मोनसे लाबोदो। बेखौ मोनसे लाबोलाय। लांनो नङालै बेखौ। सनजय मास्टार खालामबारिनि मैखारि।